खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय। दिनै आं भिडिअसखौ लानानै फैदों गिबिसिनथारावनो बिपिएफनि सीएमनि बुंनाय रावखौ जोङो खोनासंग्रोगोन। सिगांनि आरो दानि बे मोननै रावखौ जोङो खोनासंग्रोगोन, बिनि उनाव आं एसे फंनैसो बाथ्रा बुंगोन। नैथियावहाय रायजोफोर सारा भारतआवनो हांगामा सोलिनाय थांनाय से खावसे दाननि सिगांनिफ्रायनो सोलिबाय थानाय फरायसाफोरनि सायावहाय दावराव दावसि सोमजिनायनि सायावहाय दिनै जोङो फाइनालि नुनो मोनदों। नोंथांमोना नैबे दावरावनि सायाव बिनि सायाव जों एसे सावरायलायगोन रायजोफोर। थामथियावहाय रायजोफोर जोङो आरोबाव आथिखालनि खुंथाय गोहोआव थानायनि सायावनो जोङो माखासे बाथ्राखौहाय आरोबाव जों सावरायलायबावगोन। बे समावहाय रायजो राजा नोंथांमोना खोनासंग्रोदो। बिपिएफनि सीएमआ सिगां मा बुंनायमोन? হয়তো 5 বছর আছিল না বিজেপিৰ লগত, এইবিলাকৰ লগত থাকা যায়, এইবিলাকৰ লগত থাকা যায়, শেষ বদনাম হ'ব, শেষ বদনাম হ'ব। বিজেপি হাটাও, आसाम बासाও। रायजोफ्रा दिनै फोरमान मोनबायना बिपिएफनि सीएमआ माबायदि थगायनानैहाय भट लानायमोन रायजो राजाफोरनिफ्राय ना। बिजेपि हाथाव बिटिसि बासाव बे सोदोबखौहाय बाहायनानैहाय बिपिएफनि सीएमआ भट लानायमोन। नाथाय फैयै फैयै दिनै जोङो नुनो मोनबाय बिपिएफ पार्टिया सिखाव दाखु गुन्डा फिसिग्रासो ना रायजोफोर, दाखुफोरखौ फिसिग्रासो। दा बिनि बेलायावनो आङो मैयानि समावबो भिडिअ हगारबाय, जायफोरनोहाय अनसुंथाइ होदों बिनि सायाव बुंनायनि बाथ्राखौहाय सासे सानैसो सुबुङा आंखौहाय मेगन सादों होननानैहाय बुंहरदों। नाथाय मेगन सानायनि बाथ्रा नङा। सरकारनि आयेन मथेब्ला बेबायदि मोनसे न'खराव थांनानैहाय आखायावहाय 5 लाख थाखा केस होनाया आयेन बेरेखा। मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन, आयेन बेरेखा बियो। बबे फान्डनिफ्राय होदों बिपिएफनि सीएमआ बे फैसाखौहाय? माबेबा मोनसे फान्डनिफ्राय होनायनिब्ला माब्लाबाबो बेबायदि सासे व्यक्तिनि न'खराव थांनानै बेफोरबायदि केस थाखा हैया रायजोफोर। मिथिबाय, बेयो सासे पार्सनेलि व्यक्तिनि होनाय फैसासो बियो। दा इयुनावहाय माबायदि हिसाब खालामगोन नोंथांमोना नुनो मोनगोन। बिनि बाथ्राखौ लानानै नोंथांमोना सानसे बेलासे नुनो मोनगोन, नेनानै थाब्लानो जाबाय। बे समाव आरोबाव मा बुंबावदों बिपिएफनि सीएमआ खोनासंबावदो रायजोफोर। সমাপ্ত হৈ আছে, তদন্ত কৰি আছে, কোনোবা কোনোবাটো নকল। হায়াৰ ছেকেণ্ডাৰী বিএ পাছ হ'ব লাগে, হায়াৰ ছেকেণ্ডাৰী মানুহকে চাকৰি দিছে, এইটো নকল নহয়। এতিয়ালৈকে বাতিল কৰিব চাগে নাই, কমপ্লিট আহিছে, ফাইলটো মোৰ তাত আহিছে বোধ হয়, এই কেইদিনতে আহিব। কিমানজন বিষয়া ইয়াত নাই নাই, এইটো ফাইল আহিলেহে গম পাব মই। প্ৰমোদ বড়ো য'ত গ্ৰেজুৱেট লাগে ইয়াতে ইণ্টাৰমিডিয়েট মানুহক বিএ পাছ বুলি চাকৰি দিছে, এইবিলাক আমি চালি জাৰি চাব লগা নাই। এইবিলাক বাতিল কৰিব ছাৰ, এইটোতো 100%। একশ্যন কেনেকুৱা হ'ব বিজেপি চৰকাৰৰ? কি একশ্যন? একশ্যন কেনেকুৱা লাগে? মাৰা একশ্যন লাগে না খোৱা একশ্যন লাগে আপোনাক? नायदो, मानो बिए एमए फरायग्राफोरनि थाखायसो साख्रिनो। थांनाय 5 बोसोरावहाय जे इउपिपिएलनि सीएमआ बर' रायजो राजाफोरनि बेकार थानाय सुबुंफोरनि थाखायनो साख्रि थिसननानै होबोबाय फरेस्ट 1 फरेस्टारावहाय ना। दा बेखौ नायनो हायैनि मेगन सानानै दिनैसिमबो मानो बिथांनि गोसोआ आलौगासिनो दङ। बिपिएफनि सीएमआ दिनैसिमबो बे फरेस्ट 1 फरेस्टारनि नोजोरावहाय बे साख्रि मावग्राफोरखौहाय नासयनो सेस्था खालामगासिनो दङ। आरे बाबा, बर' फिसाफ्रानो मोनदों साख्रिखौहाय। मेट्रिक पासआनो जा, पिअ पासआनो जा, ग्रेजुवेटआनो जा ना मेट्रिक फेलानो जा, नाथाय साख्रिखौ बर'आनो मोनदों। फरेस्ट बेंनो थाखाय, फरेस्टआवहाय डिउटि होनो थाखाय बिए एमए नांलायगौ नामा रायजो राजा नोंथांमोन? आंनि नोजोरावथ' नाङा। बेयो नासयनायनि मोनसे टारगेट खालामनायसो बियो बिपिएफनि सीएमनि। माब्रैबा बै साख्रिवालाफोरनि फैसाखौहाय मानो देख'नो हागोन, नैबे प्लान पलिसिखौसो नायनाय बायदि आङो मोनदों रायजोफोर। बिथांमोनाथ' साख्रि सोसननायनि बाथ्रा बुंगासिनो दङ।
आरो माने साख्रि सोसननायनि माखासे खामानिखौबो बिथांमोना मावगासिनो दङ नाथाय माब्लानि समावहाय सोसननो हागोनथाय बेखौहाय जों रावबो बुंस'नो हाया फारसेथिं एडुकेशन डिपार्टमेन्ट सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रबिराम नार्जारि सारआ साख्रिखौनो होनो हाथ'वा होननानैबो बुंनाय जों खोनानो मोनदों अब्ला रायजोफोर नुनोसै 157 माने पस्टनि जायगायावहाय 52,000 माने साख्रि खारनाय नोंथांमोनाथ' नुखादोंना दा नैबेयावहाय जोङो आसरित मोनदों आरोखि दा जों खोनानाय बायदिब्ला माखासेया गोबाङानो पास जाबाय रायजोफोर नुनोसै माबायदि साख्रि होनाया फैसा लायालासिनो साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों मिसा बियो फैसा लायालासिनो साख्रि होनाया मिसा बियो रायजोफोर हयथ' बुकिं जानानै थाखाबायबो जानो हागौ बेखौहाय नों आरो आंहासो मोनथियाना नायलांदो रायजो राजा नोंथांमोनाबो दानिया नैबे पस्टखौ नायदो रायजोफोर रिजाइन होखांनायनि उनावहाय आबसुनि सासे आफादगिरि दिपेन बर' सार एक्स आफादगिरि ना दिपेन बर' साराबो पस्ट होदों सनाम वांचुकनि नांथाब नाजानायाव गान्धी बायदि सोमावसारनायाव माने उखैहाब सोमावसारनायखौहाय दिनैहाय बिनि फिननायखौ मोनमारबाय फाइनाली भारतनि एडुकेशन डिपार्टमेन्टनि मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानआ रिजाइन होबाय छात्रफ्रा रैखा मोनबाय फरायसाफोरनि थाखाय रैखा मोनबाय दा बेखौ जोङो बुंनांसिगोन दा बेनिखायनो आं बेखौबो साननो सम सम रायजोफोर बेफोरखौ नायोब्ला नै ओरै फारसेथिंबो नायदो सनाम वांचुकआबो रिजाइन होखांनायनि उनावहाय मा पस्ट होदों रोजा रोजा साबायखर धन्यबाद सनाम वांचुकनि थाखाय भारतनि लाइमोन फरायसाफोरखौहाय माने सेफगार्ड होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक्स रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे जों सावरायबावगोन सरजाबावनो सिगां रायजोफोर बेयावनो आथिखालावहाय जेरै भारतनि फरायसाफ्रा सोमावसारदोंना जेनजि बायदि दिल्लीनि हाइकर्ट सुप्रिम कर्ट जेरावबो सोमावसारदोंना मोनफ्रोमबो स्टेटआव बेबायदिनो जोंनि बिपिएफनि सिएमखौबो खालामनांगौ जुदि बे बिपिएफनि सिएमआ 6 जनगोष्ठीनोहाय एसटि होनायनि बाथ्राखौ जुदि खुगा बेखेवोब्ला गनायोब्ला अब्ला बिपिएफनि सिएम हाग्रामा महिलारिखौबो बेबायदिनो खालामनांगौ रायजोफोर मानो होनोब्ला बिपिएफ पार्टिया सिखाव दाखाय गुन्दाफोरखौसो फिसिनानै दङ दायो बर्थमान दा गुन्दाफोर फिसिनायनि थाखायनोथ' सोरबाया लानांखादों लादों गारदों दा रायजोफोर सासेनि बारा लानाय बेखौहाय सोर लाय होदों बिपिएफनि सिएमआनो लाय होदों बिथाङानो लानो थाखाय खाबु होखादों माथो अब्ला सोरथो माथो खालामनो हानांगौ जाखो आइजो आफाद दङमोन बर'फोरनि थाखाय आइजो आफादाबो जेबो खालामनो हाया माथो हनै रायजो राजा नोंथांमोन गुबुंले जालांजोबबाय बर' जाथिनि जायगाया दा बेखायनो आं सानदों रायजो राजाफ्राबो एसे सिन्था खालामदो फैबाय थानाय समफोरावहाय मा खालामनांगौ आंथ' सानखायो जुदि बिपिएफ पार्टिनि सिएमआ बे 6 जनगोष्ठीनि बाथ्राखौ लानानै जुदि एनअसिखौ आरोबाव गथायबावोब्ला बेबायदिनो खालामनांगौ होननानै आं सानदों दानिया रायजोफोर सरजाफावबावबाय आङो एसे ससेबावदै रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय प्रमद बर' सारनिसिम जोङो बयबो नुनो मोनदों एमएलएबो गैया पावारावबो गैया अब्लाबो बिजेपि गभर्नमेन्टआ प्रमद बर' सारनोहाय भारतनिनो हम एफायारनि बिबानखौहाय होनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर जौसिनसाव जौसिन प्रमद बर' सारनि थाखाय खामानिया होलांजागासिनो दङ बिथांखौ थिखांलांगासिनो दङ मानो रायजोफोर फारसेथिं नोजोर होयोब्ला प्रमद बर' सारा सरकारावनो गैया आरो बिथाङा एमएलएआबो गैजाबावा अब्लाबो बिथांखौहाय थिखोलांबाय थादों जों बयबो मिथिगौ सानसे बेलासे प्रमद बर' सारानो सेपारेट स्टेटखौ लाबोगोन जुदि नोंथांमोना सापर्ट होयोब्ला नाथाय बे
जाम्बा ल'ला बायदि सरखार सालायग्रा थाखा फैसाजोंल' गेलेग्रा CMखौनो जुदि मदद खालामबाय थायोब्ला अब्ला जों बर'फ्रा सेपारेट स्टेट मोनगोन ना गोब्राब रायजोफोर। बेनिखायनो नोंथांमोनाबो सिन्था खालामदो जोङो माबायदि सरखारखौ लाबोनांगौ। रोंगौथिनि नांगौ जोङोहाय, रोंगौथिनि गोनांथि, नलेजजिबि मानसिफोरखौहाय नांगौ। दा बेफोरबायदि गैयैनि थाखायनोथ' दिनैहाय जोङो दिनैबो लानानै खारनाय, गाबोनबो लानानै खारनाय, समफोरबो लानानै खारनाय, दावराव दावसि हिसाब गैयै नुबाय थादों दा। रायजोफोर थाइसे थाइनैनि थाखाय सिन्था दा खालाम, गाव गावबागाव मावनानै जा। सरकारा मा मावो मावबाय थाथों, नाथाय BPF बायदि सरकारखौहाय माब्लाबाबो खाबु दाहो। बिसोरो इयुनावबो सिगाङावबो माब्लाबाबो हारिनि थाखाय सिन्था खालामा, बेखौ जों बयबो नुखादों रायजोफोर। हामबायसै अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।